फ्रियावनो गाखोनो मोनबावबायसो सासे गोदान हादान हाबाब Hello everyone. गिबियावनो खुलुमबाय साफ्रोमबो नायगिरिफोरखौ थ' दिनैहायलाय जोङो फुंनिफ्रायनो बायरा गिदिंबायगासिनो दङ थ' फैयै नै दाने जाबाय लोंबाय लान्च खालामनानैहाय आरोबावनो गौरां पार्कआवहाय फैबाय गौरां दाउकि पार्क होनबाबो जायो दाउकि पार्कआवहाय फैबाय थ' बेयावहायनो गिदिंनायचे दान्दिसे नै बहाय मानसिफ्रा दैयावहाय बोटिं खालामगासिनो दङ थ' आंबो गोसो जादों बोटिं खालामनो होनदों बियो बोटिं खालामोबा बुंदां गानांगोन आं हारसिं गानो हाया खिन्थु आच्छा दैयावहाय आं आथिं मोनसेजों गानोसै नों आथिं मोनसेजों गादो हायालै बोलो गैला आंहा दे नायनि मा दं क्या है यहाँ पे दिखाती हूँ असम कोकराझार की गौरांग पार्क मोस्ट पॉपुलर पार्क कोकराझार की मोस्ट पॉपुलर पार्क बोल रहे तो दिखाती हूँ क्या है यहाँ पे जो लोग आना चाहते हैं आ सकते हैं यहाँ पे बोटिंग कर रहे हैं बहुत सारे लोग बोटिंग कर रहे हैं फोटो सेशन चल रहा है क्या इधर माबायदि मोनदों जोंनि क'क्राझारखौ मोजां हा आब' हा आब' अद्भुत दाबानो आंखौ बिब' अमाजों जावना हर सोरबा तो नैबेबादि जायगाया तो जों गाहाया जों नैबेजोंहाय बोटिं खालामनो थांनो नागिरदों गाखोदो ओइ माबा नै बिसोरखौ गाखोहरलाय एबार मानसि जल्ला 50 টাকা দিবে লাগবে गाखोयो थां बोटिं खालामोनो बे दिनै बिथांजोआ बोरै गाखोगोन नोंलाय ओरैसो फैनांगोन नै आदासो माथो हैद फैबाय नै थाबथा फैबाय आच्छा फ्रियावनो गाखोनो मोनबावबायसो सासे गोदान हादान हाबाब नों उल्था औ आथिंखौल' माबा गानानै होनांगौलै सेस आं गानो हानाय नङा उल्टा आथिङाव नांदों नामा औ हाबाब खाराबोब्रा माथो हारसिं आं सानखादों दहायनो बेखौ आंसो सलायथारनांगोनलै होननानै होगासिनो नै दे नों गानांला बारा गोजान थाङालै जाबाय मेंलायलांबाय आंहा हाबाब खम गिलिर हिनजावा नोंना ब्लगा लादों नै बहाय मा होनो बोटिं खालामनाया दासो मोनदों बामोननि साजा मोजां मोनदों आं गागासिनो सासेया गागासिनो बहुत मोजां मोनदों आं एफा गोख्रैनो ओरै गासै फिदिंबा सेस बिजिसो लाहैनांसिगोन मोनबाय दिनै मोजां मोनदों दासो
आरे जों मा होनो मानसिफोरनि बादि जोङो गोसो थोलायबाय थायाखैना गोसो थोलायला हाबा जानायनि सिगांनो मानसिफोरा पार्कआव थांनानै गिदिंहैयो डेटिं खालामहैयोना थ' जोंनोथ' बिदि डेटिं सेटिं जाबाय थायाखै इनि जुनिनो हाबा जानानैसो गिदिंबायदों दा नैबेजोंहाय बेखौहाय बुहुत मोजां बानायनानै दोनदों नै गेजेरावहाय रोङोब्ला आंबो साइड लानो नुबाय मासे साइड लायो साइडआव थाङा मोनबा थाबथाहैला जाबाय बिराद ग्रोब लाखिगोन आं रोङोना आंबो बांद्राय हैबावो ओंखारदो अबेजों ओंखारनो नोंलाय र' आं औ ओंखारद' औ मोजां जागौमोनलै औ नाव सालायनानै मारै मोनखो साजोब्बाय बेना मोनसेल'खा बिराद गाज्रि बिनि फावा एनि बेमार जा मोजांसो बिजिया लाबाय ब्रेल' फाग्लिसो आं ओमफ्राय थैनांगौ गाहोबाय गोगा गोगि नावखौ थ' बेजोंबो चारिगिदिं नै दिघि दङ बैग्रि ने वाव सत्यिनो बैग्रिया मोनदोंसै नै ओमफ्रायहाय बेजोंहाय गासैबो नै फेमिलि लानानै थ' बेलासि जाबाय धुनला नुजोब्बायना दा ओमफ्रायहाय मानसिफ्राथ' बहुद दङ माने मोजां मोनो ओमफ्राय फेमिलि लानानैहाय नै बयबो फैदों गिदिंफैदों दा जोंबो बेनिखायनो फैबाय माबायदि मोनखो नाव गाखोनानै एक्सपिरियेन्सखौ मोजां मोनबाय मोजांथ' मोनखागोन गाग्राया सोरबा नालाय आं गानाङाखैथ' मैदेर फिसायाव जिरायहैदो थां दख'ना गानामोनबा थेंक गड दख'ना गाननायसो बारग'बावबाय आं बेबो फाग्लिखा जेखौबो ट्राइ खालामजोबो आयै दख'ना गानामोनबा बेखौ फार्स्ट नुहैबायमोन बायदि मोनदां बिदि नै खारबोलायदों मानसिफ्रा बाव गाखोनो दे मा दं मानसिया किसुमाना लाइफखौ बोरै इउज खालामनांगौ रोङा किसुमाना खामायोबो बुहुद खामायो खिन्थु फेमिलिनो टाइम होला गावजों गाव टाइम होनो रोंला फैसाखौबो बाहायनोबो रोंला बिसोरो गावसोरबो बाहायनो रोङा मालायखौबो बाहायजानो बायो थ' बैफोरबायदि लाइफआ माने खामानि गैया इउसलेस जेब्ला नों बैसोआ थाङो थैनोसोआ सौफैयो अब्ला गैला आं मा खालामबोखो लाइफआव नै बिदि जायो ओंखायनो जिखिनि लाइफ दङ फेमिलिजों मोजां था अनलायनानै था नांगौखिनि सेभिंबो बानाय नांगौआव बाहायबो मोजां सलिलां इउटिलाइज खालाम जाहाथे उनाव रिग्रेट दाजाहैथों आं बिदि सानो आरोना बेबा मा सानो बिथांजोआ जोंना खिन्थु बेरायनायाव डेन्जार बेबो मा मेंनायखौ दोनथ'गोन बे दसे अबेबा खनायाव डिउटिनिफ्राय फैफिननानैब्लाबो औ ओइ बिबारा मोजां बारदोंना ना बिराद मोजां बारदों गिदिंबायनो मोजां मोनो आं बिनि ब्लगाव ससे हाबफैबाय आं थांनोसै जों दायो ओंखारलांसै बिदि